लोगोफोर दिनै मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव नुजाथिदों स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायगोन नङा होनब्ला स' दिनैनि इम्पर्टेन्ट भिडिअ होननानै बुङोब्ला मा जे आङो दिनै उमां होननाय मोनसे एप स' बेनि सायाव आं नोंथांमोननि सेराव सावरायनो लादों स' बेनि सायाव जे उमां एप बेनिफ्राय जोङो गोरलैयैनो जोंनि जे कम्पानियाव जे PF नि फैसा हाबदोंमोन बे PF नि फैसाखौ जोङो इजियैनो जोङो उइथड्र खालामनो हागोन बा दिहुननो हागोन स' बेनि सायाव आङो दिनै नोंथांमोननि सायाव दिन्थिगोन बोरैहाय दिहुननांगौ बोरैहाय मानांगौ स' बेयो नोंथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट जागोन होननानै आङो सानो स' हाय लोगोफोर आं अबंसा बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय स' दिनै आङो सावरायनोसै जे जोङो बोरैहाय माने बे एप जि उमां एपनिफ्राय बोरैहाय जोङो दिहुनगोन नङा होनब्ला स' दायो माने गोबांनियावनो माने फैसा गैया जे दिनै जायफोर बिथांमोना बायजोआव माने आसामनि बायजोआव खामानि मावहैदोंमोन स' बिथांमोनाथ' माने फैसानि गोबां अभाब जानानै फैबाय मानो होनोब्ला दायो खामानि मावनो मोनासै बिदिनो फैनांबाय न'आव आरो बिदिनो गोबां खरसाबो जानानै थांबाय जे बन्द'नि समाव आरो बिदिनो गोबाङा माने खरसा जादों गोबाङा माने गावनि फैसा बाहायनानै दिनै न'सिम फैनो थाखाय गावनि फैसा खरसा खालामनानै दिनै फैबाय स' बिदिनो फैसा गैया जाहैदों स' बेनि सायाव आं नोंथांमोननि सेराव सावरायगोन जे गोरलैयै जोङो बोरैहाय जोङो PF खौ माने अनलाइन खालामनानै जोङो दिहुननो हागोन उइथड्र खालामनो हागोन जे सिगांनि समाव ओरैबायदिमोन जे अफिसाव थांनांगौ बा अफिसाव एप्लाइ खालामनानै कागज पत्र माने मा होनानै जे 3 माह बा आराय माहनि उनावसो माने फैसाखौ मोननाय जायोमोन स' दायो नैबे मोनसे इजि प्रसेस खिन्थु 100% जोङो दिहुननो हायाब्लाबो 70% खौ जोङो फैसाखौ दिहुननो हायो स' आङो नोंथांमोनाव सायाव बेखौनो सावरायनो सानदों स' आङो बिदिब्ला नोंथांमोननो आङो स्क्रिन रेकर्डिंनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे बोरैहाय फुल प्रसेस जे जोङो प्ले स्टराव थांनानै उमां होननानै लिरना होब्लानो मोनो जे UMANG उमां बिदिहाय लिरना होब्ला मोनो स' बे प्ले स्टरनिफ्राय फैनानै जोबथारनायसिम आं नोंथांमोननो इजियैनो आं नोंथांमोननो फोरमायगोन थेवब्लाबो नोंथांमोन बयबो माने शेयार खालाम बे भिडिअखौ मानो होनब्ला बयनिबो थाखाय इम्पर्टेन्ट जानानै फैगोन बे भिडिअआ माने दिनै आङो जोंनि गुबै रावजोंनो जोंनि बिमानि रावजोंनो आं नोंथांमोननो माने सावरायनो सानदों जे PF नि फैसाखौ जोङो बोरैहाय दिहुनगोन नङा होनब्ला स' बेखायनो नोंथांमोन बयबो शेयार खालामलाय भिडिअखौ बयबो जाहाथे मोनथिलायो आरो इजियैनो जोङो माने बैफोर PF नि फैसाफोरखौ जोङो दिहुनलायनो हायो स' बेखौ नोंथांमोन बयबो हेफाजाब होलाय सासेया सासेखौ हेफाजाब होलाय आरो बिदिनो शेयार खालामनानै नोंथांमोना बिथांमोनखौबो हेफाजाब हो आरो जायफोर बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बुजि मोना बिथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थांनानै आंनि कन्टेक्ट नाम्बारजों आंखौ कन्टेक्ट खालाम आंनियाव सोंहर आङो नोंथांमोननो फोरमायगोन नङा होनब्ला स' बिदिनो नोंथांमोनखौबो आं हेल्प खालामनो नाजागोन स' बिदिब्ला बे स्क्रिन रेकर्डिंनि गेजेरजों आं नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनो सानदों जोङो फार्स्ट अफ अल थांनांगोन प्ले स्टराव आरो प्ले स्टराव थांनानै जोङो बेवहाय लिरनांगोन उमां UMANG उमां आरो जोङो बेखौ फार्स्ट अफ अल जोङो डाउनलड खालामना लाग्रोगोन डाउनलड खालामनायनि उनावहाय जोङो इनस्टल खालामना लागोन स' जोङो दायो डाउनलड खालामना लाग्रोनोसै आंना नेटआ एसे स्ल' जाहैगोन मानो होनोब्ला माने नेटनि प्रब्लेम जायो न'आव बेखौ जोङो इनस्टल खालामना लाग्रोनोसै इनस्टल खालामनायनि उनाव जोङो अपेन खालामगोन नङा होनब्ला जों गासैखौबो फारिलायै जोङो नायलांबाय थागोन स' दायो जोङो अपेन खालामना लाग्रोनि अपेन खालामबाय अपेन खालामनाय लोगो लोगो जोंहा बेफोरबायदि इन्टारफेस ओंखारगोन बे इन्टारफेस खालामनायनि उनावहाय जोङो बेवहाय लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामना लानांगोन मानो होनब्ला बेवहाय गोबां लेंगुवेज दङ जोङो जायखौ बुजियो बेखौ जोङो सेलेक्ट खालामना लानांगोन जोङो इंलिसखौ सेलेक्ट खालामना लाबाय बेनि उनावहाय बेफोरबायदि इन्टारफेस ओंखारगोन जेरावनोखि गोबां लिंक दङ जे जोङो आधार कार्डनि दङ गेसनि दङ गोबां दङ जेरावनोखि जोंहा गभार्नमेन्टजों लिंक थानाय गभार्नमेन्टजों कानेक्सन थानाय गोबां माने बेफोरबायदि आधार कार्डनि दङ गेसनि दङ गोबां गभार्नमेन्ट जबनि बेफोरबायदि एप्लाइनि दङ स' बेनिनो जोंनो नांगौ दायो PF नि थाखाय स' PF नि थाखायब्ला जोङो बेखौ नागिरनांगोन सिंथि थांनानै जोङो नागिरलांबाय थागोन नागिरलांबाय थानांसिगोन स' जोङो नै मोनबाय बेनो जादों EPFO बेखौ जोङो क्लिक खालामनांगोन बेखौ क्लिक खालामना होनोसै स' बेवहाय रेजिस्टार ओंखारगोन बेखौ जोङो रेजिस्टार खालामनांगोन स' जोङो मबाइल नाम्बारजों बेखौ रेजिस्टार खालामनांगौ जायो स' बिदिब्ला जोङो मबाइल नाम्बारखौ होनांसिगोन बेवहाय मबाइल नाम्बारखौ होना लाबाय बेनि उनाव I एग्रि खालामना होब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट खालामनायनि उनावहाय जोंहा आंना बेयाव ओंखारदों अलरेडि रेजिस्टार्ड होमबा बेयाव आंहा माने सिगाङावनो मबाइल नाम्बार दं आङो रेजिस्टार खालामदोंमोन मानो होनब्ला सिगाङावनो आङो बे एपखौ अपेन खालामनाय जादोंमोन आरो रेजिस्टार खालामखादोंमोन आङो दायो बेवहाय OTP होनानै आङो बेखौ खालामनांगोन स' बेवहाय
बेवहाय OTP होबाय आरो नैयाव नुदों प्लिज एन्टार उमां एकाउन्ट MPI बेवहाय जोङो मोनसे पासवर्ड होनांगोन आरो बे पासवर्डजों जोङो बेखौ कनफार्म खालामना लानांगोन नोङो जेखौ गोसोआव थायो बेखौ जोङो पासवर्ड होना लाब्लानो जाबाय बेवहाय स' बेखौ होबाय होनायनि उनावहाय बेफोरबायदि ओंखारगोन बेखौ आस्क मी लेटार जों बेखौ आस्क मी लेटार खालामना हो बेखौ बेनि उनावहाय EPFO नोंथांमोना बेवहाय नुदों बेखौ जों गासैखौबो एलाउ खालामनायनि उनावहाय EPFO बेवहाय जोङो क्लिक खालामना होनांगोन क्लिक खालामनायनि उनावहाय लडिं जागोन बेवहाय नोंथांमोना नुदों रिक्वेस्ट फर एडभान्स COVID-19 स' बेनो जादों जायावनोखि जोङो माने बे इमप्लयिज प्रभिडेन्ट बेखौ जोङो जेरावनोखि खालामगोन स' बेयाव क्लिक खालामबा नैबेदि ओंखारगोन UN नाम्बार ओंखारगोन जों बेवहाय UN नाम्बारखौ होनांगोन नोंनि UN नाम्बारखौ नोङो होनांगोन बेनि उनावहाय जोङो OTP नि अपसन दङ बेवहाय OTP नि अपसनाव जोङो बेवहाय बे माने UN नाम्बारखौ होनायनि उनाव जोङो बेखौ गेट OTP खालामब्ला जोंहा OTP नोंनाव फैगोन बेखौ होबानो जाबाय आरो बेखौ OTP होनायनि उनावहाय जोंहा बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन आरो बे इन्टारफेसावहाय जोङो गोबां नायनायनि उनावहाय गेजेराव ओंखारनाय जागोन इन्टार बेंक एकाउन्ट नाम्बार सेट विथ नोङो माने PF जों माने लिंक थानाय स' बेखौ होना लानांगोन जोङो स' जोङो बेवहाय एकाउन्ट नाम्बारखौ होना लाबाय जाय नोंनि बे एकाउन्टआ जितियानोखि नोङो बेवहाय बायजोआव माने कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन बेवहाय जाय एकाउन्ट नाम्बारखौ होदोंमोन नोङो बे एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन बेवहाय स' बेनि उनावहाय नोंथांमोना नुदों प्लिज एन्टार मेम्बार बेखौ नोङो माने अलरेडि फैखागोन बेवहाय नोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो अलरेडि फैयो बेखौ होबानो जाबाय बेनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस ओंखारलांबाय थागोन बेवहाय नोङो बेवहाय लकेसन ओंखारदों बे लकेसनाव नोंनि गामिखौ होब्लानो जाबाय आरो बेनि उनाव स्ट्रिटआ माने नोंसानि न'नि साइडजों नों बबेनिफ्राय बबेसिम जेरैबायदि आङो दायो होदों भेरगाव टु माने डिमाकुसि जोंहानि माने बेयो लामाया जादों भेरगाव टु डिमाकुसि बेनिखायनो आङो भेरगाव टु डिमाकुसि होगोन आरो नोंथांमोनाबो बेयाव नोंथांमोननि बबेनिफ्राय बबेसिम थाङो बेखौ होबानो जाबाय आरो स्टेटआथ' जों बयबो आसामनि नङाब्ला आसामखौनो होनानै लानांसिगोन जों आरो गुबुन स्टेटनिब्लाथ' जों मिथिला माने आधार कार्डआव जि एड्रेस दङ जोङो बेखौनो होनांगोन नोंनि आधार कार्डआ बबेनि नोंनि आधार कार्डआ जुदि कर्नाटकानिब्ला नोङो कर्नाटकानि बे आधार कार्डआव थानाय जि एड्रेस दं बेखौनो जोङो होजोबनांगोन जोङो सिटिखौ नोंथांमोननि सिटि जायखिजाया होना लाब्लानो जायो आरो पिन नाम्बारा माने जोङो बेवहाय एड्रेसखौ जोङो नोंनि आधार कार्डआव जि एड्रेस दं नोंनि आधार कार्डआ जुदि माने गुजरातनिब्ला गुजरातनिखौ आरो बेवहाय नोंथांमोना फर्म 31 होदों नालाय बै सायाव लिरनाय दं फर्म 31 PF पार्ट विथड्रल बेखौ होना लाब्लानो जाबाय स' बेनोब्ला फर्म 31खौ क्लिक खालामना हो बेनि उनावहाय ओंखारगोन एमाउन्ट एडभान्स रिक्वायर्ड अब्ला नोंनि PFआ बेसेबां दङ नों बेखौ सिगाङाव नायना लाग्रो आरो बेनि उनावहाय जुदि नोंनाव जेसेखिनि दङ बेखिनिखौ नोङो बेवहाय क्लिक खालामना बेनि उनावहाय बेवहाय फट' होनांगोन जोङो बेवहाय नुदों नोंथांमोना बेवहाय फट'खौ क्लिक होनायनि उनाव फट' आपल'डिंनि थाखाय ओंखारगोन स' बेवहाय नोंथांमोना मोनसे नोंनि पासपर्ट साइज फट'खौ माने सायख'ना ला आरो बेनि उनाव बेखौ क्रप खालामनानै बेवहाय जोङो आपल'ड होनांगोन नोंनि फट'खौ जों बेखौ क्रप खालामना लाबाय क्रप खालामनायनि उनावहाय जोङो बेखौ सेट खालामगोन स' बेखौ जोङो होनायनि उनाव जों बेखौ आपल'ड खालामगोन आरो सिङाव जोङो थानाय बेखौ आधार कार्डखौ जोङो एग्रि खालामनो हागोन बेवहाय जोंहा माने आधार कार्डनि नोंथांमोननियाव जि आधार कार्डनि जि रेजिस्टार नाम्बार जि मबाइल नाम्बार स' बे मबाइल नाम्बारावहाय OTP मोनसे थांगोन आरो बे OTPखौ जोङो बेवहाय होनांगोन स' बेवहाय नोंथांमोना जे आधार कार्ड बे आधार कार्डनियाव जि मबाइल नाम्बार दङमोन बेखौ जोङो थाथारनांगोन बेवहाय OTPखौ जोङो होनांगोन नालाय OTP थांगोन स' बेखाय जोङो बेखौ होना लानांगोन बेखौ होबाय होनायनि उनावहाय जोंहा बेयाव साक्सेसफुल फैसिगोन अब्लानो जोंहा जाबाय बेवहाय जोंहा साक्सेसफुल फैबाय अब्ला जोंहा कमप्लिटलि जाजोब्बाय बेखौ जोङो एप्लाइ खालामनो कमप्लिट जाबाय आरो बेनि उनावहाय बेफोरबायदि PDF फाइल मोनसे ओंखारगोन स' बेनो जाहैदोंमोन जे मोनसे इजि प्रसेस जे उमां होननाय जि माने एप बेयावहाय मा जादों जे कर'ना भाइरासनि जाहोनाव दिनै सरकाराबो दिनै मोनथिदों जे कर'ना भाइरासनि जाहोनाव गोबां माने खामानि मावगिरि बिथांमोना दिनै खामानि मावनो हायाखै बिथांमोननियाव माने रांफोरनि माने अभाब जानानै फैदों स' बेखौ माने सरकारा गभर्नमेन्टआबो दिनै मोनथिदों आरो जायनि जाहोनाव दिनै बेफोरबायदि सुजुग सुबिदा खालामनानै होदों आरो बेफोर सुजुग सुबिदाखौ जोङो नागारनो नाङा मानो होनोब्ला दिनै बे सुजुग सुबिदा थाङोब्ला जाहाथे इयुनाव बेफोरबायदि माने जारलायाव गोलैया जे 1.5 माह बा 2 माह 3 माह नेनांगौ जानाय जे PF खौ एप्लाइ खालामनो थाखाय अफिसाव थांनांगौ बेवहाय एप्लिकेसन होनांगौ बेहाय माने
नोंनि रिजाइन लेटार होनांगौ बेफोरबायदि जाहाथे जाया स' बे एपनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअ जुदि बुजि मोनाखैब्ला आंखौ सोंहर जे बे एपआव बोरैहाय माने एप्लाइ खालामगोन बेफोरखौ नोंथांमोना आंनियाव सोंहरनो हागोन आंबो नोंथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय राजि नङा होनब्ला स' बिदिब्ला नोंथांमोना बयबो हेफाजाब होलाय बयबो भिडिअखौ शेयार खालामलाय नङा होनब्ला दिनै गोबां सुबुङा माने रांनि अभाब जादों दिनै माने न'खराव गायनाय फुनायनि माने सम जादों जे गायनाय फुनायाव दिनै रां नांगौ जायो दिनै बायजोआव मानि थाखाय खामानि मावहैदोंमोन सुबुंफ्रा दिनै रांनि अभाबनि थाखाय स' बिदिनो गोबां सुबुङा दिनै बेफोरबायदि रांनि अभाब जानानै दङ आरो बेनो जादों मोनसे दिनै नोंनि एकाउन्टआव बा 10,000 PF दङ बा PF आ नोंनियाव 10,000 दङ बा नोंनियाव दिनै 3,000 दङ बा नोंनियाव 10,000 माने 20,000 दङ बेफोरखौ माने जोङो दिहुननानै जोङो न'खराव हेफाजाब होनो हागोन स' बेनिखायनो नोंथांमोन बयबो हेफाजाब होलायदो नङा होनब्ला शेयार खालामलाय स' बिदिनो नोंथांमोननि सेराव बे मोनसे इम्पर्टेन्ट होननानै आं सानो जे भिडिअ नोंथांमोन बयनिबो थाखाय जायफोर बिथांमोना दिनै PF दङ जायफोर बिथांमोना बायजोनिफ्राय खामानि मावनानै फैदों जे आसामनि बायजोनिफ्राय खामानि मावनानै फैदों बिथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट आरो नोंथांमोननि न'खराव नोंथांमोननि गामियाव नोंथांमोननि ओनसोलाव जुदि सोरबाफोर बायजोआव खामानि मावनाय दंहैयोब्ला बिथांमोननोबो शेयार खालामना हो जाहाथे बिथांमोना आंनिफ्राय नोंनिफ्राय जाहाथे हेल्प मोनो जे आं बेखौनो आसा फारिदों स' आङो जि सर्ट दिनै इम्पर्टेन्ट भिडिअ बेखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों